स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। रायमना माहारियारि हाग्रामाखौ रैखाथि होनांगौनि थाखाय दिनै रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिया मोनसे गोख्रों मटरसाइकेल रेली हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मानगोनां इएम उकिल मोसाहारि, लोगोसेनो इउपिपिएल लाइमोन हान्जानि आफादगिरि समनाथ नार्जारी बिथांमोना बाहागो लाफैदों। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों बिथां समनाथ नार्जारीया मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। दिनै जोङो रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय मोनसे बाइक रिले जोङो हाबाफारि लादों आरो बे बाइक रिले हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जे जोङो नुदों थांनाय बे सप्तासेयाव गोबां बेबादि जोंनि हाग्रा नांजाबनाय गामिफ्राव मोनफ्रोमबो जिल्लायाव चिरां, उदालगुरि, बाक्सा, क'क्राझार जोङो नुदों जे हाग्रा नांजाबनाय गामिफ्राव बेबादि गोबां हाग्रानिफ्राय जुनादफ्रा ओंखारबोनानै बेबादि रायजो राजानि सायाव आक्रमण खालामनायखौ जोङो नुदों। जे मेन एन्ड एनिमेल कनफ्लिक्ट बेखौ जाबाय थानायखौ जोङो नुदों। दा बिनि फारसे जाहाथे जोङो मोनसे सांग्रांथि लाबोनो हायो, रायजो राजाखौ जाहाथे जोङो बिनि सोमोन्दै एवारनेस जोङो होनो हायो, जाहाथे जोङो खुनु जिब जुनादखौ नस्थ' खालामालासेनो बेखौ जोङो बोरै सेफगार्ड होनायजों लोगोसे जोङो हाग्रा बंग्राखौ जे जोङो रैखाथि होनांगौ बिनि इम्परटेन्सनि बागै जोङो माखासे सांग्रांथिखौ लाबोनो थाखाय जोङो बे रेलिखौ लानाय जादों। आरो लोगोसे जोङो बे रेलिनि गेजेरजोंबो जोङो प्रसासनखौ खावलायनो हास्थायदों, फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जोङो खावलायनो हास्थायदों हाग्रा बिफाननि जाहाथे बिथांमोना बे जे रायजोफोरनि गेजेराव जे दा आतंक जानानै दङ, हाग्रानिफ्राय ओंखारनाय जिब जुनारफ्रा जे रायजोफोरखौ एटेक खालामगासिनो दङ, बेखौ बोरै फोजोबस्रांनो हायो बिनि थाखाय उचित मोनसे बेबस्था, जे फेन्सिंनि बेबस्था, हाग्रा नांजाबनाय गामिफ्राव जाहाथे फेन्सिंनि बेबस्थाखौ खालामनानै होनो हायो, जाहाथे फैबाय थानाय समफ्राव जोंनि इन'सेन्ट मानसिफ्रा जाहाथे बेबादि जुनादफोरजों एटेक खालामजाया। लोगोसे जोङो लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथिखौ लाबोनो हास्थायदों जे जोङो बोरै जिब जुनादखौ जोङो बोरै रैखाथि होनांगौ, लोगोसे हाग्रा बंग्राखौ जोङो बोरै रैखाथि होनांगौ, बेफोर गासैखौबो लानानै दिनै जोङो बे बाइक रिले प्रग्रामखौ लानाय जादों। आरो बे प्रग्रामाव जोंनि कुसुगाव समस्तिनि मानगोनां इएम उकिल मोसाहारि बिथाङा बे प्रग्रामखौहाय फ्लेग अफ खालामगोन आरो बेखौ जोङो कुसुगावनि बे गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायजेननानै जोङो भरतनगर, ओरै थेका बाजार, जलाइस्रि, नन्दिपुर, ओरै दुमबाजार, राङापारा, अक्सिगुरि, रायमना, ओरै बनगाव, बलामजरा, खासिनाला, जोङो चौधुरीघाटआव जोङो बेखौ फोजोबहैगोन आरो बेयावबो जोङो मोनसे फिसा जथुमानि गेजेरजों दिनैनि जे बाइक रिले हाबाफारि जोङो बेखौ बेवहाय फोजोबहैगोन। रायमनाखौ नेसनेल पार्क डिक्लेयार होखांनायनि उननिफ्रायनो बे रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिया बे रायमना नेसनेल पार्कनि रैखाथिनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दङ। बे हाग्राजों नांजाबनाय जेसेबांनाखि गामिफोर दङ, बे गामिनि गावबुरा बिथांमोनखौ लानानै जोङो गोबां खेब सावरायबाय, बाथानावलाफोरजों जोङो गोबां खेब सावरायबाय। बेजों लोगोसे बे ओनसोलनि जेसेबांनाखि सिखारिफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोङो बेबादि आर्म्स लिंक सेरेमनि जोङो खालामखांबाय। दा दिनै रायमना ओनसोल बा रायमनाजों नांजाबनाय गामिफोरनि जेसेबांनाखि सिखारि बिथांमोन दंमोन, जाय बिथांमोना हाग्रायाव मैहुर खालामोमोन, बिथांमोना दिनै गासिबो मेइन स्ट्रिमाव फैफिनजोब्बाय। दिनै जायनि थाखाय जोङो बुंनो हायो जे जोंनि ओनसोलाव बेबादि जिब जुनाद नस्थ' खालामग्रा बा सिखार खालामग्राया दिनै खमायलांबाय। आरो बेल' नङा, दंफां लाइफां जायफ्रानोखि हाग्रायाव हाबनानै लायोमोन बिथांमोनखौबो जोङो बेबादि माखासे मेल मिटिंनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौबो जोङो मेइन स्ट्रिमाव लाबोबाय। दा बेबादिनो रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिया बे रायमना नेसनेल पार्कनि रैखाथिनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन आरो सुदुर भबिष्यतआव जाहाथे बे नेसनेल पार्कनिफ्रायनो जोङो मोनसे मोजां खामानिखौ मावलांनो हायो, जोङो बेखौ नोजोर बोनानै बे रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिया खामानि मावलांबाय थागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो।
जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जान्जि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।